आंनि मुङा थरायना माइनु कसारी, जिल्ला उदालगुरि, बियाब टंला, बानजायग्रा लाइमोन आरो माइनाव आफादनि दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय आं अनलाइननि गेजेरजों दोंसे आरज मेथाइ रोजाबनो सानदों। बोर आरो निमाहानि आरज। देंखो नम्बर क। जागायजेनबाय। अ बिफा नों गसाइ, आय बिफा नों दहाय, नुजाफैदो नों फैदो फैदो। अ बिफा नों गसाइ, आय बिफा नों दहाय, नुजाफैदो नों फैदो फैदो। अननाय गोसोखौ लानानै, निमाहानि माला लानानै, खेमा होदो नों जोंखौ। अननाय गोसोखौ लानानै, निमाहानि माला लानानै, खेमा होदो नों जोंखौ। अ बिफा नों गसाइ, आय बिफा नों दहाय, नुजाफैदो नों फैदो फैदो। रां रासिया गोहो रासिया मैथा रासिया नोंनो, अ आफादे नोंनो मुलुगनिगिरि थाननिगिरि फालिगिरि गोथारै आफा जिउनि रां रासिया गोहो रासिया मैथा रासिया नोंनो, अ आफादे नोंनो मुलुगनिगिरि थाननिगिरि फालिगिरि गोथारै आफा जिउनि अ बिफा नों गसाइ, आय बिफा नों दहाय, नुजाफैदो नों फैदो फैदो। आलारि बाथि सावना होना गोजा गोसोम आफा, गोमो गुफुर बिबार होना खुलुमो जोंलाय दहाय दहाय। सोरजिगिरिया अननायगिरिया नोंनो अ आफादे नोंनो आलारि बाथि सावना होना गोजा गोसोम आफा, गोमो गुफुर बिबार होना खुलुमो जोंलाय दहाय दहाय। सोरजिगिरिया अननायगिरिया नोंनो अ आफादे नोंनो अ बिफा नों गसाइ, आय बिफा नों दहाय, नुजाफैदो नों फैदो फैदो। बावनाय थिननायाव गोरोन्थि जाब्ला गैया दिनै जोंहा जेबो आखायाव, निमाहा होदो दहाय बावनाय थिननायाव गोरोन्थि जाब्ला गैया दिनै जोंहा जेबो आखायाव, निमाहा होदो दहाय अ बिफा नों गसाइ, आय बिफा नों दहाय, नुजाफैदो नों फैदो फैदो। अ बिफा नों गसाइ, आय बिफा नों दहाय, नुजाफैदो नों फैदो फैदो। नुजाफैदो नों फैदो फैदो। नुजाफैदो नों फैदो फैदो।
खुलुमबाय।